आं क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन। ए बुन्दा फैदो र' आं लिंहरनि नै खोनादोंना जाहानि बुन्दा फैदो मा राव जाखो सोर फैनायखोब्रा नै माथो आदै सिफिदोंलाय नै बुन्दा फैदो बुन्दियानो गैया सा लोंनो र' आं लाल साहखौनो फुदुंना लाबोनि नों ज'र' हुनाय बिखौ हाब मा राव जाखो बेलाय मा बुन्दा फैदों बुन्दियानो गैया रावाखै बिदि जायो नङा आदै आदैया रावखौ एसे गोरोन्थि बुजिबायदां गवालपारियानि माग्रा हिन्जाव नालाय बिसिना रावा एसे आलदा जायो आदै बिसोरो आलासिखौ बुन्दा होनो आदै ओमफ्राय गाइखेरखौ बुन्दि होनो माने आलासिनो साहा फुदुंनो गाइखेर गैया नालाय ओंखायनो बुन्दि गैया होनदों बेफोरखौ जेबो दा सानसै आदै आदैया अननानै साहाखौ लोंलांदो मा माग्रा माग्रि बेलाय आलासिया मारै बुन्दा बुन्दि जाफेरखो अमाखौसो बुन्दा बुन्दि होनो लोङा आङो नोंसिनि सारा दै मा दं मा जाखो आंलाय माथो बुन्दाफ्रा हाब बिमा नोङो आलासिखौनो बुन्दा होनबाय नालाय लाजिनांनानै थांबाय बुन्दाखौ बुन्दा बुङाब्ला मा बुंगोन आं मा नोंनो लोमसाया लोङाब्ला दिगदार दं नोंनो मिथिखायो आं नोंखौ मा गिदिर अनो बिमा नोंनि अननायखौथ' आं मिथिखायो गाहायनिफ्राय गोजौसिम माबायदि नाग्लियो नोंनि अननाया